हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय। मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। गिबियावनो दङ बे बोसोरावसो अलंबार फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों जोहोलाव जांगिला। बे गोदानै फैनो गोनां जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि पस्टारखौ बिथांमोना पाब्लिश खालामनानै होबाय दे लोगोफोर। जाय सावथुननि स्टोरी स्क्रिप्टखौ लिरदों प्रबिन गयारिया आरो बिथाङानो डिरेक्शनखौबो खालामदों। आरो बे सावथुनावनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन प्रबिन गयारि आरो बर'निनो मोनसे समनि बयजोंबो सिनायजानाय फाव खालामगिरि पाम्पुलि गयारि, अलंबार गयारि, फुजा बर', जेजास केरकाटारि आरो माखासे बर'नि गोबांथार फाव खालामगिरिफोरखौ बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअआवबो साननैसोनि गेजेरावनो फैनो हासिगौ दे लोगोफोर। बेनिनो माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होनो नाजागोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ थांनाय 2022 मायथाइयावनो जाम्बि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय सायखं आबुं बर' सावथुनखौबो बिथांमोना इउटुबाव रिलिज खालामनानै होसिगोन दे, एबा जेबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोना बे सायखं आबुं बर' सावथुनखौ साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। बिथांमोना कमिउनिटि टेबावबो मोनसे पस्ट होनानै होखादों। नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय।